दा न'निफ्राय ओंखारलांसै नै न'। हाय एभ्रिवान, बयनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो गिबियावनो बावहरग्रोबाय। धेमाजि थांनो ओंखारदों आंहा। प्रब्लेम जाबाय थायोलै। एकाउन्टआनो माने लकबो जायाखै, इउज खालामनो हायो माने सिस्टेमाव माने नांहां जानानै दंनो। दा बेनि थाखायनो आं KYC थांनांगौ जाबाय। मोनसे खामानियाव माने मावनो हायाखै आरो ना। माने सिस्टेमाव KYC देखायगासिनो दं। ओरैनोथ' एकाउन्टआ रानिं सोलिगासिनो दं। ट्रेन्सफार सोनाय, ट्रेन्सफार उइद्र' सब जाजोबो। सिस्टेमाव सिङावसो मा जाना दं मिथिया आरो ना। थांनानै बानायनायसिन उफाय गैया। रावबो गैया, माइ हाहैजोबदों। फिसाजोआबो आलासि जाहैबावदोंसो जोंहाना। बिबैया एसे हाथाया गावना दं, लुथेनो थांदों, बेहायनो थांफाबावबाय माने बिबैजों। टाउनावसो दंहैयो दा रावबो गैया। स्कुलाबो बन्द दिनै। आंहाबो थांसैलाय नै, दखानावबो गैया। थांनो मोननाय नंला दखानाव। खामानिया दिनै एभेलेबेल थार आंना। आरो एसे बेंकनि खामानिबो दं, बेरायनांगौ। थांगासिनो आरो गारियाबो अबस्था गैया, सुनो मोनथारासैलै। गामिनिफ्राय ओंखारलांबाय आरोना आं दा।